मा दोङो हांसो दोङो मा जालु नै अमा फिसाया फाननो जादोंसै मोनलायसिगोन रग' रग' नगद नगद आमुखिया हनै मोनलायसिगोन मालायथो ओइनै हांसोबो दंबावोसो ओइथिंबो दोङो हांसो मेरला थाखालै रायजोफोर फिसिनो रोंबा आइदिया थायोबा साखरि नाङा बिथांजोआ लाख लाख खामायगासिनो अमा फियो हांसो फियो दाउबो दोङो मासे मानै नै हांसोआथ' मासेयाव 500 थाखा होखायो मेरला थाखा मेरला ओइथिं अमा मासे दंबावो नै ओइयाव मासे दंबावो नै बिमा बुरै ओइथिंबो दं मासे नै मेरला दाउ अमा फियोबा मेरला थाखा खामायनो हायो रायजोफोर आरो ओइथिंबो दोङो नै खैथा दङ नै अमायानो बाबरे बाब ओइथिं मासे दंबावो नै मा जालु मा जालु नै बेबायदि गलादोनो लाख लाख थाखा खामायनो हादोबा मा नांगौ रायजोफोरनो फिदो बेनिखायनो अमा हांसो दाउ फिदो नै बेखौ मोनथारसिगोन बजाराव लांबाथाय फैसाया होखाबाय रग' रग' नै मासेखौ मोजां नुदोलै रायजोफोर साइसनि नुदो सोरनोबा नांगौबा होनदो बेखौ बरिया नुदोलै लदा जागोन बियो सोब जानायाव बरिया जाथारो भेजाल गैया जेबो दाना गैया लकेल गुन्दैजोंनो खालामबाथाय नै हांसोफोरा बाहायगासिनो सुपार हनै मेरला मेरला हांसो फियो मालाय मेरला